बेनिखाय आङो फोथायो नोंथांमोनाबो जि एसे गुसुं बुंगोन मोजां मोनोब्ला खोनासंनानै गोसोआव लागोन आरो मोजां मोनाब्लाबो जेने तेने पकेटाव सोनानै जेन' गुबुननो बिदि बिदि बुंदोंमोन बेखौनो खोनासंहोगोन दे नोङो लायाबाबो गुबुननो खोन्थायो दे स' क्लास 9 निफ्राय साबेसे दं एसे गसंलाय नायना लाग्रोनि दे क्लास 9 बिथिं हौवासाफ्रा गैला नामा क्लास 9 थेंक इउ जिराय दे 10 क्लास 10 अके जिराय आं खोनानो मोनदों जोंहा 11 12 निबो फरायसाफोर दं होननानै 11 निफ्राय जुदि दङब्ला गसंगोन 11 गुड नाम्बार जिराय 12 निफ्राय बेसेबां दङ 12 सेकेन्ड इयार ना सेकेन्ड इयार नील बेनिफ्राय क्लास 6 7 दङ ना क्लास 6 निफ्राय दङ बाबुमोन 7 क्लास 7 8 ओके दे जिरायदो स' दानिया खोनासंदो आं सल' खोन्थाग्रोनोसै सल' खोनाफेरदोंना खोनायाखै ओके सल'आ बेनो why education what is education सोलोंथाइ मानोथो सोलोंथाइया मा बेलाय दानिया माइक्र'फनखौ हैदो नामा गेजेरनिफ्राय जोंनो क्लास 9 नि बाबुमोननिफ्राय बुंहरदो why education सानफ्रोमबो सोलोंथाइ सप्तासेयाव सानबेसे थायो सप्तासेयाव 7 days 7 दिन 7 दिनाव जोङो 6 दिनखौ माहा थाङो बाजाराव स्कुलाव जोङो 6 दिनखौ थाङो बेयावबो स्कुलावबो हदाय एजुकेशन what is education सोलोंथाइया मा बेलाय why education what is education what is learning बे मा दानिया दे आंनो फिननायखौ होदो दानिया दे फिननायखौ होदो बाबु नांगौ माइक्र'फन नङा बिदि नाङा डाइरेक्ट बिथां माइक्र'फनखौ बेयाव फैनो नाङा लाजिगोन ना बिसोरो दे बुंदो बे बाबुआनो बुंग्रोदो दे बै एसे हाबसोनायखौनो आं लाजिनायखौनो बुंग्रोबाय नैबेयो मा क्लासनि बियो नोङो क्लास 8 दे बुंदो why education मानो सोलोंथाइ दे बुंदो दे नों सिङाव थाङो दा मा क्लास 8 आव दे बुंदो सोलोंथाइ मा सोलोंथाइ बेलाय दे टाइम थाङोबाबो जेबो नंला नों जिरायदो आरो बिथिं हिनजावसाफोरनिफ्राय सासे दे ओइ नानिया बुं दे ओरै फै मानो सोलोंथाइ हाया बिथिं आरो क्लास 8 मोन ना बे 9 नानिया 7 9 निखौ होलाय क्लास 9 नि सासे गसं दे देरलांबाय थागोन थारमाने कुइसना दे एन्सारखौ आं होनोसै टाइम थाङो नङा होमबा why education कलम बायफेरबाय कलम बहि बेयाव मा लिरनाय थायो RS रुपिस 10 बा 10 5 बा 5 स' नों बेखौ मानिफ्राय मोनदों नोंदि माबा मोनसे बुंनो रोंबाय रुपिस RS माने रुपिस 5 रुपिस 10 रुपिस that is the education बेनो सोलोंथाइ नों माबा मोनसे सोलोंदों नों माबा मोनसे जिनिसखौ मिथियाखै नों माबा मोनसे जिनिसखौ मिथिदों बेनोथ' सोलोंथाइ नङा होमबा ना गुबुन एजुकेशन डान्स नंगौ नङा
Education माने बुलायनाय बेखौ बुङो नामा? हा? दा बेखौ एसे गुवारै सावरायगोन दै। Education माने मिनिनाय नामा? No. But it has relationship with your activities. नाथाय बेहा मोनसे नोंजों सोमोन्दो दं। सोलोंथाइ होनना बुङोब्ला गासै बिथिंखौनो सोलोंथाइ बुङो। दिनै जोङो सोलोंथाइनिनो जों academic education बा academic learning, academic achievement and academic qualification नि सायाव जों सावरायगोन। बुजिबायना? As a education is overall learning process. सोलोंथाइया सरासनस्रा गासैनिबो मोनसे सोलोंनाय। बेयो फुटबलनि सोलोंनाय जानो हागौ, बेयो मोसानायनिबो सोलोंनाय जानो हागौ, बेयो गुबुन एंगेलनि गुबुन प्लेटफर्मनि मोनसे मोसानाय जानो हागौ बा सोलोंनाय जानो हागौ। But when we talk about academic, जेब्ला जोङो सोलोंथाइनि जोंनि रोंनांगौ स्कुलनि सायाव जों जेब्ला सावरायगोन, बेयो जाहैबाय नोंनि achievement, नोंनि qualification, नोंनि डिग्री। नों क्लास 6 आव फरायदों, नों 7 आव फरायदों, नों 8 आव फरायदों, नों 9, 10, 11, 12 BA, MSc, BSc अनेक फरायगोन नोङो। बे जाहैबाय जोंनि दिनैनि सावरायगोन। So why education आ बेनो? And what is education? सोलोंथाइया मा? सोलोंथाइया जाहैबाय is a change of life. It's a development. सोलोंथाइया मोनसे सोलायनाय। नंगौ नङा? सोर सानो सोलोंथाइया सोलोंनाय नङा होननानै? देलाय बुंलाय। नानिमोन आं दहाय बुंदोंना नोंसोर सिरि थाबा आं रायलायगोन, आं मोजां मोनबाय रायलायगोन दायो। दे सोलोंथाइया आं दहाय बुंदोंमोन मोनसे खोथा बुंदोंमोन आं मा? सोलोंथाइया मा? सोलोंथाइया बेनो। दा नैबे बेलायावहाय जोङो बेखौ सावरायनो फैदों। जोंनि बर' माहारियारिफोरनि सायाव, जोंनि बर' फरायसा फरायसुलिफोरनि गेजेराव जोङो मानो सोलोंथाइ नांगौ? दहाय बुंदों एजुकेशन इज अ चेंज। जोङो सोलायनांगोन ना सोलायनाङा? नोंसोरो गुरुदेव कालिचरण ब्रह्मखौ खोनाफेरदों? खोनाफेरदों दा ने? गुरुदेव कालिचरण ब्रह्म, सतीश चन्द्र बसुमतारीखौ खोनाफेरदों? हा? बिथांमोना गोबां बाथ्रा बुंलांदों। बिनि उनाव फैयै बड'फा उपेन्द्रनाथआ फैदों। बर' हारिनि आबुं सोलायनाय। दा गुरुदेव कालिचरणआबो बुंदोंमोन, जोंनो जुदि बर' माहारिया सोलायनाय जुदि नांगौब्ला जोंनाव खोमसि फोथायनाय दं। जोङो आनसाइन्टिफिक, आनहाइजिन बा जोङो इलिटारेट माखासे एक्टिभिटिसआ जोङो बर' हारिनाव दङमोन। बुजिबायना? आं बुंनो नागिरदों सोलोंथाइखौ मानो नांगौ। दा बैयावहाय आनसाइन्टिफिक होनना बुङोब्ला जोङो माबायदिखौ बुंनो हागौ? खोमसि फोथायनाय। दिनै गाबोनो खोमसि फोथायनायफोरखौथ' जों फोथायला, खिन्थु बै समाव दङमोन आनसाइन्टिफिक। मानसिया लोमजाबाय, जन्दिस जाबाय, बेखौ जोङो दायना दायनिनि नामाव मोन्थोर रायबाय थाबाय, मानसिया बिथिं थैलांबाय, उमुगा रायबाय, दायना खालामबाय। दा बैफोरखौ फोसाबनो थाखायनो गुरुदेव कालिचरण ब्रह्मआ we need education, जोंनो सोलोंथाइखौ नांगौ। बिनि उनावहाय सतीश चन्द्र बसुमतारी बिथांमोना बुंबाय, जोंनाव लिरनाय लिटारेट हुदा थुनलाइखौ जों जौगाहोनांगोन। मदाराम ब्रह्म बिथांमोना स्टार्ट खालामबाय। आरो फैयै दिनै मा खालामबावखो? बड'फा उपेन्द्रनाथ फैबाय। सोलोंथाइ, जोंनि कालचार, हारिमु आरो जोंनि थामोनथा, that is the foundation that was established by the Upendranath Brahma. बुजिबायना? बे कनसेप्टनि गेजेरजों दिनै बर' हारिनि गेजेराव सोलोंथाइनि हारा बांबाय। बर'फोरनि गेजेराव नै दाखालिसो APSC फोसावबाय। APSC आव जोंनि बर'फोरनि गेजेराव सा 15 जन फरायसा मा होनगोन आनजाद लिरगिरिफोरनि गेजेराव ACS सानै मोनबाय, APS सासे मोनबाय, बाखि एलाइट सार्भिसआव जोङो 12 जन मोननो हाबाय। बे जोंनि थाखाय गोग्गाथाव। थांनाय 2023 मायथाइयाव जों मोननो हादों 38 जन, 8 जन ACS, बेनिफ्राय 7 APS आरो बिदिनो एलाइट साबजेक्टआव बा एलाइट सार्भिसआव जों गुबुन मोनदों। बेनो जोंनि सोलायनाय। दा दिनै बेनिखायनो जोङो बुंदों
जोंनो सोलोंथाइखौ नांगौ मानो सोलायनायनि थाखाय